बेबायदि जेबो गैया जों जिहेतु आफाद थानाय समावहा बे मोनसे फार्म हाउसखौ जों बानायदोंमोन दिनै बे फार्म हाउसआ बोरै जानानै दङ मा दङ बेहाय जों बेखौ उद्देश लानो फैदों खबर लानो फैदों लोगोसे गोलाव सम एनडिएफबिनि हंग्रामाव लोगो मोनबोनाय एबा समान समाननि खामानि मावबोनाय जोंनि दावहारु लोगोफोरखौ जों लोगो मोनलायदों आरो मोखां नायलायलायहै जों बोथिसे ओंखाम जानायनि बेयाव जों हाबाफारि लादों बेबायदियैनो जों दिनै बेवहाय बलामगुरि गोरोबथा फार्माव आगान सुरबोदों निस्सय दिनै रायजो राजाफ्रा गोबाङानो मोनथिनो लुगैदोंबो जानो हागौ 20 साननि थाखाय बिथाङा एनुवेल लिभ लानानै फैदों थांनाय 9 तारिखनिफ्राय 28 तारिख फैबाय थानाय सुनिबारसिम बिथाङा जोंजों लोगोसे थागोन सुनिबाराव बिथाङा जोबथेसालियाव आकुबार थांफिनगोन आरो बिथांनि गनायनि एबा बिथांनि केसआ दिनै सुप्रिम कर्टआव जोङो फाइट खालामगासिनो दङ थांनाय डिसेम्बरनि 18 तारिखआव जि मोनसे जोङो बेल हियारिं डेट मोनदोंमोन बे डेटआवहाय जे बे पर्यायाव बिथांखौ बेल होनो हाथ'नाय पर्या नङा होननानैहा सुप्रिम कर्टआ जोंनो राय होदोंमोन आरो फैबाय थानाय सेप्तेम्बरावहा जोङो डेट मोनफिननो थांगासिनो फैबाय थानाय सेप्तेम्बराव बेवहा आरोबाव बेल हियारिंआ जागोन आवगायनो बेबायदि गैया थांनाय जोंथ' आरो 3 बोसोर सिगांनिफ्रायनो जेब्लानोखि हाइकर्टआ सारखौ कनभिक्ट खालामदों बेखिनि समनिफ्रायनो जों जिरायनानै थायाखै सुप्रिम कर्टआव जोङो फाइट खालामबोगासिनो थांनाय बोसोराव जोङो जानुवारि दानाव मोनसे जोङो बेल हियारिं मोनदोंमोन खनसेयावनो 8 मास पस्टपन जानानै नभेम्बरनि 29 तारिखआव थांदोंमोन आरो जेब्लानोखि नभेम्बरनि 29 तारिखआव बेल हियारिंआ जादों आरो पस्टपन खालामनानै डिसेम्बरनि 18 तारिखआव थांदोंमोन आरो डिसेम्बरनि 18 तारिखआव दिनैनि नैबे पर्यायाव बेल होनायनि मोनसे सम्भाबना गैया होननानै बेक खालामनानै फैबाय थानाय सेप्तेम्बर बे बोहैथि बोसोरनिनो सेप्तेम्बर दानावहाय मोनसे डेटखौ जोंनो लागै होनानै दोनखादों बे डेट बायदियै जोङो फैबाय थानाय सेप्तेम्बर दानाव बेल हियारिंखौ जोङो डेटखौ मोनगोन आखा मिजिं लाखिदों रायजोफोरा जेरैहाय नाब्ला सारखौ उदां अख्राङाव फैजानो लुगैदों गोबां रायजो राजाफ्रा दिनै आर'ज गाबगासिनो दङ थानसालियाव गिर्जायाव मस्जिदाव मन्दिराव बयबो बिथांनि उदां अख्राङाव फैनायखौ आर'ज गाबगासिनो दङ आरो रायजो राजाफ्रा गोसो सिंदों बिथांखौ उदां अख्राङाव फैनायखौ लुगैदों रायजो राजानि हास्थायनाय रायजो राजानि बिनाय रायजो राजानि आर'ज निस्सय इसोरा खोनासंगोन भगबान आल्लाया खोनासंगोन फैबाय थानाय समाव उदां अख्राङाव सेप्तेम्बर दानावहा जे बेल हियारिं दङ बेयाव जों मोजां फिथाइखौ मोनगोन आरो उदां अख्राङाव फैनो हागोन बेखौ जोङो मिजिंथिनानै नेनानै दं